खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 25 एप्रिल शनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा गोख्रों जागोन। आद्रा थालांनाय हाबाफारिया आबुं जागोन। वृष राशि। रांखावरिनि बिथिङाव मुलाम्फा गोनां सान। बेसेन बांनायनिफ्राय गोजानाव थानांगोन। मिथुन राशि। नोंथाङा गोख्रोङै थिरांथा लानो हागौ। जिउ राहायाव गोदान खाबुफोर फैनो हागौ। कर्कट राशि। नोंथाङा गोसोआरि महरै गोख्रों थागोन। नोंथांनि बिबाना गोजौ गाहाय जानायनि उनाव मुलाम्फा जागोन। सिंह राशि। दैदेननायनि रोंगौथिया बांगोन। फोथायनायनि थाखाय खामानिया जाफुंगोन। कन्या राशि। खामानियाव बिजिरलु नोजोर थागोन। गोदान साख्रिनि खाबुफोर मोननो हागौ। तुला राशि। सोमोन्दोआव समानथि थागोन। नोंथांनि दिनैनि मोजां गाबा गोथां एबा गुफुर जागोन। वृश्चिक राशि। खामानिनि फारसे सांग्रां जागोन। धोरोमारि एबा मोजां खामानिफोराव गोसो थागोन। धनु राशि। नोंथाङा खाफालनि हेफाजाब दं। खामानिफोराव मुलाम्फा जागोन। मकर राशि। नोंथाङा आब्रुथियै थागोन। मावख'आरि बिफानाव जाफुंसारनाया खस्थ'नि गेजेरजों फैगोन। कुम्भ राशि। नोंथाङा सानसुमै महरै थागोन। मोनाबिलिनि उनाव गोसोआरि नारसिननायनिफ्राय गोजानाव था। आरो मीन राशि। नोंथाङा सोरजिलु खामानियाव नांथाबगोन। जिउ राहायाव दावगानायनि मिजिं दं। दिनै सानसेनि राशि फरायथिनाया एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।